नो खुलुमबाय बयनिबोसिम दिनै जोङो रायमारा सलायबोल ब्लक सिंनि रायमाना प्राइमारियावहाय जोङो मिटिं लाफैदोंमोन वार्कार्स मिट जोंनि प्राइमारिहाय बेसेबां जोंनि वार्कार्स दङ प्राइमारि कमिटि बुथ कमिटि जोंनि पेज हेड बिथांमोनजों जोङो सावरायलायफैदों आरो माने माखासे पाब्लिकबो बाहाय फैदों रायजो राजाबो फैदों जोङो बाहाय दा नैबे फैगौ 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तिनि जे फोसावदिंनाय बिसायख'थिनि फोसावदिंनाय बाहाय जोङो बाहागो लाफैदों आरो दिनै जोङो श्री जुत जयन्त बसुमतारी जोंनि एनडिएनि जाय केन्डिडेट बिथाङाथ' जोङो बयबो मिथिखागौ बिथाङा गोबां भट लानानै दिनै देरहासार जानानै थांगासिनो दङ बेखौ जाहाथे जोङो मोजाङै सिस्टेमेटिक अर्गानाइज खालामनो हायो बेखौ जोङो बाहाय सावरायलायफैदों मोजाङै मावलांनो हायो रायजो राजानि गेजेरावहाय जाहाथे जोङो बैसागु फैनाय लोगो जाहाथे जोङो रंजा बाजायैनो नैबे इलेक्शन बा नैबे फोसावदिंनाय बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ जोङो फोजोबलांनो हायो बेखौ लोब्बा लानानै जोङो बाहाय नैबे मेल मिटिंखौ लानो फैदों दिनै जे गोबां आइजोफोरा नैबे मेलावहाय बाहागो लादों UPPL हिसाबै आइजोफोरनो गोबां बिथांखिफोर होनायबो जाबाय बेखायनो दिनै आइजोफोरा लोब बाहागो लादों नाथाय BPF हिसाबै जेबो बिथांखिफोर आगोलाव बिथांमोना फोसावनो हायाखैमोन बिनि बागै मा बुंगोन दिनै जोङो जेसेबां आइजो माहारियानो मोनसे राजनितिक जागरण जादों जे जोङो राजनितियाव बाहागो लानांगौ आरो बाहागो लानानै जोंनि डिसिसन मेकिंआवहायबो जोंहा माने लोब्बा लानानै जाहाथे जोङो आवगायलांनो हायो बे जोंनि गेजेरावहाय मोनसे सांग्रांथि फैदों आरो जोंहा बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा जोबोद गोग्गानाय दङ आइजोफोरनि जानानै गोबां फ्लेगशिप स्किम बानायदों अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि बा जोंनि आइ अनसाय बिथांखि आरो बयनिफ्रायबो साबसिन हामसिन बा बयनिफ्रायबो जोङो सापर्टखौ मोनदों आरो बयबो रायजो राजाया जोंखौ माने मोजां मोनदों नैबे माइनाव सोरां बिथांखिनि नैबे माने बिथांखिखौ मोननानै आरो खारन जोंनि आइजोफोरखौ जोङो मोनसे माने राजनितिक बिथिङावल' नङा जोङो रांखान्थि बिथिङावबो जाहाथे गोख्रों जानानै समाज फोसाबनाय संस्कार खालामनायाव जोङो बाहागो लानो हायो बिनि थाखायनो गोबां आइजोफ्रा दिनै ओंखारबोदों मोनसे जागरण लाबोदों सांग्रांथि लाबोदों जोंहा राजनितियावबो दिनैहाय सुबुं दाराखान्थि मानेयाव जोङो ज' माने फैनानै जोङो जिहेतु गणराज्य सुबुंनिनो रायजो जोङो सुबुङा गाव गावनि अधिकारखौ लानानै जोङो भट होनांगौ मोजां मानसिखौ जोंहा लकसभायाव दैथायहरनांगौ लकसभायाव जोंनि थाखाय माने जोंनि जायगानि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जाहाथे रायलायहैनो हायो आरो मोजां मावनो हायो बेखौ लानानै दिनै जों गासिबो आइजोफ्रा जोङो ज' जादों आरो आवगोलनि समाव BPF सरकारा आइजोफोरनि थाखाय जेबो आस'नि बानायाखै जे आस'निखौ बिसोर एसे एनै बेबहार खालामदोंमोन बियो सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैनाय बा आसाम सरकारनिफ्राय फैनाय दा नंखायनो आइजोफ्रा बांसिन UPPL जों माने लोब्बा लानानै मावनो मोजां मोनदों आरो मावलांबाय थागोनबो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन